दिनै रौता समष्टिनि सिङाव गासै 25टानिख्रुइबो बांसिन बा 25 जन व्यक्तिनिख्रुइबो बांसिन नैबे ओनसोलाव फिसा फिसा बिजनेस खालामनानै जाग्रा, सोरबाया मैगं बेफारि, सोरबाया ना बेफारि, सोरबाया बायदिसिना बेफार खालामनानै जाग्रा व्यक्तिफोरनो जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि दैदेननाय आरो बे जोंनि भेटेनारि इएम राकेश ब्रह्मनि डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनि नैबे ओनसोलाव जायफोरा ना बेफार खालामग्रा, अमा बेफार खालामग्रा, मैगं बेफार खालामग्रा बिथांमोनखौ जाहाथे आरोबाव मोजाङै बेफार खालामनानै जानो हायो बेखौ नोजोर बोनानै बिथांमोननो गंसे गंसे साइकेल अनसुंथाइ होनाय जादों। गतिके आङो दिनैनि नैबे हाबाफारियाव जायफोरा मोननो हादों बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय जासिहरदों, साबायखर जासिदों। लोगोसेनो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथांखौ साबायखर जासिदों, इएम राकेश ब्रह्म बिथांखौबो साबायखर जासिदों। खारन जोंनि ओनसोलाव रांखान्थिखौ जौगासार होनो थाखाय जायफोरा फिसा फिसा बिजनेस मावनानै जायो बिथांमोनखौ आरोबाव गोसो गुदुं खालामनो, बिथांमोननि बिजनेस मावनायाव, फालांगि मावनायाव आरोबाव हेफाजाब आरो मदद जायो, जायनि जाहोनजों बिटिआर ओनसोला रांखान्थि जौगानायाव हेफाजाब आरो मदद जागोन। आं बेखौ दिनै जोंनि नैबे बिटिआर रौता ओनसोलनि गासैबो जाय व्यक्तिफोरा मोननो हादों बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिदों आरो जायफोरा मोनाखै बिथांमोननोबो नेक्स्ट फैबाय थानाय समाव आरोबाव जोङो बिथांमोनखौ हेफाजाब आरो मदद होगोन। गतिके जोंहा स्पष्ट खोथा जे बिटिसि नैबे ओनसोलाव रांखान्थि बिथिंखौ जौगाहोनो, सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनो, गेलेनाय बिथिंखौ जौगाहोनो बेबायदि माखासे बिथांखिफोर जोङो दिनै लाबाय थानाय जादों आरो बे बिथांखिफोर लानायनि गेजेरजों बिटिआर ओनसोलाव थानाय जोंनि मोनबा जिल्लाया जाहाथे आसामाव थानाय माखासे जिल्लाफोरनि रुजुनायाव गोजौ जों दावखोनो हायो। जोंनि नैबे जिल्लाफोराबो जाहाथे फैबाय थानाय समाव डेभेलप जौगासार महर मोननो हायो, बेफोरबायदि बिथिंखौ नोजोर बोनानै सरकारा दिनै बेबायदि हाबाफारि लादों। गतिके आं खोब मोजां मोनदों आरो गिबियाव जोंनि चिफ मानिजाथाव प्रमद सार बिथांखौनो जों साबायखर होगोन। खारन जों मिथियो थांनाय 17टा बोसोराव खालि नैबे बिटिसि ओनसोलाव सेन्ट्रेल आरो स्टेटनि स्किमफोराल' सोलिबाय थायोमोन। बिटिसिआव निजा बबेयाखै गावसोरनि स्किम, गावसोरनि बिथांखि लानाय बेबायदि खुनु बिथांखि नैबे ओनसोलाव सोलियामोन। दिनै जोंनि इउपिपिएलनि सरकार फैनाय लोगो लोगो बाहाय दिनै अनसाय बिथांखि जादों, माइनाव सोरां बिथांखि खालामदों, जोङो मा नामदों गियान सोरां बिथांखि होदों, आइ अनसाय बिथांखि होदों, आलारि सोरां बिथांखि होदों, जोङो मा पिक मिशन, हेन्डलुम मिशन बेबायदि गासै 30निख्रुइबो बांसिन स्किम नैबे गोदान जोंनि इउपिपिएल सरकारा निजा बबेयाखै माखासे स्किम बानायनानै जोंनि ओनसोलाव थानाय बे रायजो राजाफोरखौ हेफाजाब आरो मदद होदों। गतिके बियो मोनसे सोलायनाय, बियो मोनसे परिबर्तन। आं आसा खालामो रायजो राजाफोरा फैबाय थानाय समाव जोंनि बे सरकारखौ हेफाजाब आरो मदद होगोन, बियो रोखा। मैया जोङो नैबे ओनसोला गोबां सम आन्दलनजों सोलिबाय थानाय आन्दलन खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफाद, बिएलटिनि, एनडिएफबिनि आरो गोबां नैबे ओनसोलाव गरखा, आसु, आदिबासि बर'नि आन्दलन समाव हेफाजाब होनाय समाव सोरबाया मुंख्लं जाबाय, सोरबाया बेबायदि अबथिरा थैनांबाय। बेबायदिखौ नोजोर होनानै जोङो मैयायो गासै 6000निबो बारा बिमा सिबिनाय बिथांखि, जाय बिमाफोरा फिसाखौ जोनोम होनानै फिसाया हारिनि थाखाय, गावनि गथ'आ हारिनि थाखाय गावनि जिउ बाउसोमबाय, बाउसोमनानै मुंख्लं जाबाय फिसाया, बे बिमाफोरा दिनैबो थांनानै दङ। बे बिमाफोरखौ दिनै
माने सरकारनिफ्राय जोङो सिबिनो थाखाय मासावहा 1000 थाखा, बोसोराव 12,000 थाखा बेबायदि बे अनसाय माने बिमा सिबिनाय बिथांखिखौ जोङो मा खालामदों मैया लन्च खालामदों आरो मैयानिफ्राय बे हाबाफारिया जागायजेनबाय। गतिके बे ओरैबायदि मोजां मोनसे बिथांखि जाय बिमाखौ सिबिनानै जोंनि हारिनि हादोरनि जोङो मोजां जोलै जों मोननो हायो। जायफोरा मुंख्लं जालांबाय, जाय बिमाया गावनि गथ' जोनोम होनानै बे गथ'फोरा दिनै हारिनि थाखाय गावनि जिउ बाउसोमलांबाय, बै बिमाफोरखौ दिनै जों सिबिनो थाखाय मोनसे बिथांखि खालामदों। बेनो जाबाय बिमा सिबिनाय बिथांखि। बिनि बादैबो जाय बिथांमोना गोदो रेडिअ' आर्टिस्टमोन बिथांमोनखौबो जोङो मैया मान होदों आरो जायफोरा गोबां सम जोंनि बाथौ महासभानि गुदि बाथौनि दौरिफोरा जोंनि समाजखौ सिबिनायाव बिथांमोना आरज गाबनानै समाजाव मोजां मोनसे बारहावा लाबोनायनि थाखाय थानसालियाव बिथांमोना आरज खालामबाय थायो। बिथांमोनखौबो जोङो मान सनमान होनाय बे हाबाफारिखौ मैया जों लादों। गतिके खोब मोजां मोजां मोनसे हाबाफारिफोरा जोंनि बिटिसि सरकारनि दैदेननायाव जाबाय थादों। गतिके बेनिख्रुइ साबसिन हामसिन आरोबाव फैबाय थानाय समाव बेबायदि बिथांखि लागोन जों मिजिंथियो। रायजो राजाफ्रा जोंखौ जेरै अनसायदों रायजो राजाफोरखौबो जोङो अनसायलांबाय थागोन। साइकेल राननायाव आङो दा बर' बाजार जोंनि प्राइमारियाव नुजाफैदों। आं बे साइकेलखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आरो बे साइकेलखौ मानो मोननानै गोजोननाय मोनदों होनबा जोङो दिनै दुखिया मानसि, जोङो दिनै जिथु नांगौ बुस्थुखौनो जों मोनदों आरो जोङो थाइसे थाइनैजों मोना बे बुस्थुखौ। दिनै बेखौ बायनो थाङोबा 8,000 9,000 जों बहानिफ्राय मोननो होननानै नंखायनो बिथांमोननो जोङो साइकेलनि खोथा बुंनानै लेखा लिरनानै होनानै जोंनो ओरैबायदि नांगौ होननानै जोङो बुंनाय जादों। जों बेखौ मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनबाय आरो इउपिपिएल सरकारा थैजासे आरो थांनानै थाथों आरो जुगे जुगे बे इउपिपिएलआनो आरो जौगाबाय थागोन आरो बे सरकारानो थाबाय थाथों। जों जोबोद गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोनबाय आरो साफ्रोमबो साइकेल मोनगिरि आरो इउपिपिएल पार्टियाबो जौगानाय खामानि मावलांनो हायो। आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय। सिगांफोर आङो मोननाय जायाखै, आङो जेबो मोनाखैमोन। आङो बहुद खामानि बिथांमोनजोंबो हेफाजाब होदोंमोन। नाथाय आङो इउपिपिएलआ जिथुनाखि जन्म जायो, इउपिपिएल जन्म जानायसिम आङो थाखादों। जिथुनाखि आङो इउपिपिएलआ जन्म जायो होमबानो माने आङो बिथांमोना आंखौ सैखाला आरो बिथांमोना गुबुन गुबुन खोथासो बुंखाबाय आंखौनो मोजां मोनखाला होननानै। बिसोरो बिथांमोननि खोथाखौ आङो लानानै आरो आं थाङोबा बिथांमोना बायदि बायदि गुबुन गुबुन भाषा रायलायोबा, पार्टिनि खोथा रायलायोबा आं थाङोबा बिथांमोना रायलाया। आं नंखायनो बिथांमोनखौ आङो नेवसिबाय आरो बिथांमोनजों आं गोरोबनो हाला। आङो जा जोंनि सरकारा इउपिपिएलआ मोजां खामानि मावलांगोन आङो खोनाजोबखानाय आरो जों देरहासार जागोन आरो गुबुन गुबुन जों मिडियायावबो नुयो आरो गहपुराव थांनानै मोजां बुंदों। गहपुराव थांनानै माबायदि मोजां बुंदों आरो बिथांमोना नुनानैबो मिडियायाव नुनानैबाबो नुयै बायदि बुङो। दिनै गहपुरनि बर'फ्रा बुंदों बबे एसरा फैखो, बबे एसरा फैनानै बेबायदि खामानि मावफैखो, प्रमद बर' सारा बबाव दंमोन। दा दिनै गांनाय उखैनाय गासिबो फाथादारि मोननानै बिथांखौ जों नागारा आरो बिथांमोन फैबा जों वेलकाम खालामगोन। गुबुन संगठन फैयोब्ला जोङो बेखौ जोङो ग्रहन खालामनाय जानाय नङा, साहा गरदसे मोनलोंनाय जानाय नङा। बिथांमोना फैनानै थांनो हागौ, जों खिन्थु ग्रहन खालामनाय जानाय नङा। जोङो प्रमद बर' सारखौनो मोजां मोनगोन आरो थैजासे जोङो प्रमद बर'खौ जों बावनो हानाय नङा। बिथांमोना बुंदों आरो बबे बर'आ दिनै एसर जानानै चिफ जाखो, खिन्थु हाग्रामानि फासनिफ्राय बिनि माने रायजो बिनायखौ सिमा बिनायखौ जोंनो नाङा, जोंनो बे हाग्रामाखौ नाङा। आरो हाग्रामाखौ गाज्रि खोथा बाहायबावदों, बुंनो मोनै भाषाखौनो बुंबावदों। नाथाय बेबायदिबो आं बुंनो थांला, बेबो बिदिनो मावनानै थाथोंसै आं बिदिसिम बुंला। बिथाङा बिथिंजाय बर' जाथिखौ बावो नामा, खिन्थु बर' जाथिखौ बावनाया बिराद भुल। गामि सोसननानैबाबो अपोजिसन संगठना बुङो बहा गामि सोसनदों, बहा माबा नांगोल गोजासो माथो होननानै बुङो। आंनाबो खुरमा जाथि दं, नैबे बर' बाजारनिफ्रायनो थांलाय फैलाय आंनि रौतासिम मानसि दङ आरो मिडियायाव नुनानैबो उल्था उल्था खोथा बुङो बिथांमोना।
बिदिथ' बुंनो नाङा नङाना नुखाथारनाय मिथिखानायखौ बिसोर हाद्रि बारा सारो आं नंखायनो खाथां बुंदों आङो बिपिएफआव थाया आरो मालाबाबो आं बिपिएफआव गिदिंलाङा आंना इउपिपिएल सरखारानो आंना रोखा आरो आं न'खरखौबो लाखिखादों आंनि खाथि खालानो बहुद दङ बिथांमोना अब्लाबो आङो थोंगोरैनो दङ आंबो बिथांमोनखौ जेबो बुङा आरो आंखौबो दा बुंथों आं जा नेसनेल सरखार दङ दा आंबो गोरासो आं बेखौनो बुंनानै इउपिपिएल सरखारखौ साबायखर हरबाय